जोंनि बे अंगनादिनि धर्ना खाथियाव बिथांमोना नुजाथिफैनायखाय जोङो थांनाय 15 थारिखनिफ्रायनो जोंनि बे धर्ना खाथिया जादों। जोङो जि सरकारनाव जि दाबि खालामदोंमोन जोंनि जि प्राप्य मोननो गोनां प्राप्यखौ जोङो दाबि खालामदोंमोन, नाथाय थांनाय जि बाजेट सेसनाव जोंनि अंगनादि कर्मि सहायिकानि जि बाजेट बिथांमोना बे बाजेटखौ लायाखै। बिनिखायनो जोङो सिगाङावनो जोङो 3 अक्ट'बरनिफ्रायनो जोङो धर्ना जोङो खालामदोंमोन, बन्द खालामदोंमोन। बिनि उनाव 19 थारिख खालि जोंनो विभागीय डिरेक्टरा जोंनो लिखित भाबै होदोंमोन जे जोंनि धर्माखौ इसिबां बारायनानै होगोन होननानै, नाथाय जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुति होनाय बायदि जोङो दा बाजेटआव जोङो नुनो मोनाखै। बिनिखायनो जों साफ्रोम अंगनादि कर्मि आरो सहायिकाफ्रा जोङो दुखु नांनानै दिनै जोङो बेबायदि धर्ना कार्यसुचिखौ जोङो लानो गोनां जादों। जुदि सरकारा जोंनि अंगनादि कर्मि सहायिकानि दुख बुजिया अब्लासिम जोंनो मोननो गोनां प्राप्यखौ जोंनो होआ अब्लासिम जोङो बे धर्ना कार्यसुचिखौ जोङो सोलिलांबाय थागोन। जोङो थाथ'नाय नङा। जोंनि मोननो गोनांखौ जों मोनब्लासो जोंखौ ओरैबायदि बेबहार खालामदों सरकारा, मोनसे अस्त्र बायदि जोंखौ बेबहार खालामगासिनो दङ। बेनिखायनो जोङो गुड्डैनो गथ'फोरनि डिलिभारिनिफ्राय, गथ'फोर अजन खमायनायनिफ्राय, गथ'फोर बिकलंगनिफ्राय गासै बिथिंनिफ्राय मानो जोंखौहाय खामानिफोरखौ जोंनो जाबसिननानै होगासिनो दङ सरकारा। बिनिखायनो जोङो जेसेबां खामानि जाबसिनना होदों बिनि जि मोन्थाय दङ जोंहा, बे मोन्थायखौ सरकारा जोङो दिनैसिमबो जोंनो होआखै। बिनि थाखाय जोङो साफ्रोम अंगनादिफ्रा कर्मि अंगनादि गासैबो दुखु नांनानै दिनै बे कार्यसुचिखौ जोङो लाबाय थादों। जों बे 6,500 दरमाहाजों जों न'खर सोलिनो हाया, जों गथ' गथाय फोरोंनो हाया। जोङो बे 6,500 दरमाहाया जाहा थांनाय फैनाय कागज पत्र जगार खालामनाय, दिनैबो मिटिं गाबोनबो मिटिं, बेयावनो जोंहा गासै खरसा जोंहा थांजोबो। जोंहा जेबो थाया, जोंहा जिर', जोंनि पकेटाव जिर' जायो। बिनिखायनो जों बे 6,500 दरमाहाजों जों सोलिनो हाया। जों सासे माथ्रि न'खरनि बिगोमा, जोङो गासै संनाय खावनाय फारसेनिफ्रायनो जोङो नांगौ प्रयजन जायो जोंहा। बिनिखायनो जोङो सरकारनाव दाबि खालामदों जोङो जाहाथे जोंनि मोननो गोनां प्राप्यखौ जोङो जाहाथे होयो, आरो बे प्राप्यखौ डिमान्डखौ जोंनि मोननो गोनांखौ होआब्ला जों बे धर्नाखौ दोनथ'नाय नङा। आरो जोङो फैगौ 26 तारिखआव जों गुवाहाटियाव आरोबाव बेबायदिनो कार्यसुचि लादों। बे कार्यसुचियाव दिने राति बेवहाय धर्ना सोलिबाय थागोन जेब्लासिम सरकारा जोंनि बिनायखौ होनाय नङा, जेब्लासिम सरकारा जोंनि थांखिखौ जाफुंहोनाय नङा, अब्लासिम जोङो बे धर्ना कार्यसुचिखौ जोङो लाबाय थागोन। जों जिरायनाय नङा, जोङो खामानिखौबो जोङो मावनाय नङा, जोंनि स्कुलखौबो जोङो खुलिनाय नङा। जोङो दुखु मोनदों जोंनि गथ'फ्रा जेसेबांखिनि रोंबायमोन अंगनादि स्कुलाव फैनानै मोसानाय, गित खननाय, बेबायदि गेलेनाय बेफोरखौ रोंदोंमोन, नाथाय जोङो बिथांमोनखौ बे धर्नानि थाखाय बिथांमोनखौ दोनथ'नो गोनां जानायाव जों बिमाफ्रा दुखु मोनदों। जोङो गोसोआव गाबखांदों, जोङो मानो थाखाय बेबायदि गथ'फोरखौ हिक्कानिफ्राय जोङो बन्सित खालामनांखो। बे सरकारनि थाखायनो जोङो दिनैहाय मानो बे हिक्काखौ जोङो गथ'फोरखौ जोङो खाद्यनिफ्राय, जानायनिफ्राय जों बन्सित खालामनो गोनां जादों। नाथाय सरकारा मानो बुजि मोनाखै? जोंनि अंगनादि कर्मि हेल्पारफोरखौ मानो बुजि मोनाखै? मानो एसे आलाय सिलाय खालामदों? खामानियावल' मानो जाबसिननानै होदों? मानो बुजि मोनाखै सरकारालाय? दिनै मानो बुजि मोनाखै? जों आइजोफोरनि दुखुखौ मानो बुजि मोनाखै? सासे आइजोनि बिबागि जानानै अजन्ता नेउआ जोंनि आइजोफोरनि दुखुखौ मानो बुजि मोनाखै? जोंनि मा माहारिनि दुखुखौ मानो बुजि मोनाखै? बिथाङा बुजिनांगौमोन जोंनि दुखुखौ। बे 6,500 सोरबा न'खर खुंनो हायो नामा? फिसा फिसौ लेखा फोरोंनो हायो नामा? जोंबो लुबैयो बेलेगफोरबायदि डक्टर फोरोंनो, इन्जिनियार फोरोंनो जोंबो लुबैयो, गिदिर गिदिर अफिसार जाहोनो जोंबो लुबैयो। नाथाय जोङो बे 6,500 जों न'खरसो सोलिगोन ना, जों जागोनसो ना, जों गथ' गथायखौसो जों फोरोंनो। गोबाङा
हौवा गैजाया रान्दि दुखिया दङ बिथांमोना बे दरमाहाजोंनो सोलिनाय न'खराव साख्रि बाख्रि गैया बे दरमाहाजोंनो सोलिनाय बिथांमोना जोबोद खस्थ' दुखुआव सोलिनानै दङ मानो बुजियाखै खम बेथनाव नोंथांमोनखौ बांसिन बाहायदों नामा जोंखौ सरकारा खम बेथन 6,500 बेथनाव